हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाइ आफादा देग्लाय जोङो 6 दिन हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो थाखाय जोङो खुंफुंगासिनो दङ। जोंहा मैयानिफ्राय 26 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम जोंनि फोरबोआ बा नैबे मेलाया सोलिबाय थागोन। दा जोङो मैयायो जोङो गोबां बेफोरबायदिनो हाबाफारि लानानै जों आलासिफोर लिंहरनानै जोंनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ जों मावफुंबाय। दिनैहाय जोंहा नैथि मंगलबार, मागो दाननि नैथि मंगलबार, जोंहा बाथौनि फ्लेग जोङो बिरहोखांबाय। लोगोसे दंफां गायनाय हाबाफारि जोंहा दङमोन, बेबो जानानै थांबाय। गोथैसि बाउनाय बेबो जानानै थांबाय। जोंहा गोथार सिजौनि गुदियाव आलारि बाथि फोजोंनाय बेबो जानानै थांबाय। लोगोसे जाखिनि आरो उनफोराव थाबोनाय हाबाफारिफोर जोंहा 31 तारिखसिम सोलिबाय थागोन। जोङो जौस्राङाव जोंहा गोबां बेफोरबायदिनो हाबाफारि दङ। जोङो सानफ्रोमबो जोंहा मा होनगोन नाइट कालसार जोंहा दङ। लोगोसे जोंहा बायदिसिना खेला दुला जोंहा जानानै थांबाय, रं धेमालि बेफोरबायदि जानानै थांबाय। जोंहा सोरगिदिं बेफोरबायदिनो बानिजिक दखान पहर एक्सप' बायदिसिना जोङो गासै जेसेबांखि नैबेयाव सासे मोनसे न'खरा माने संसार जानायाव जा आगजुफोर नांगौ बेवहाय मोनजोबगोन, कम्बलनिफ्राय लानानै बायदिसिना माने मुवा बेसादफोर लानानै। आं आसा खालामो जोंनि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाइ आफादनिफ्राय अन्य समाव जाबायदि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाइनि जाफोर प्रग्राम बेफोराव जाबायदि रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे माने प्रग्रामखौ कालारफुल खालामोमोन, देग्लायबो माने सयदिनिया जा प्रग्राम 31 खालारसिम जा जानो गोनां जे प्रग्राम बेवहाय गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि हाबाफारिफोरखौ आबुं महर होफैगोन, आं बेखौ आसा खालामो। लोगोसे जिहेथु जोङो मागो दाननि नैथि मंगलबारखौ बाथौनि सान हिसाबै बेवहाय जों फोरबो फालिदों। बेवहाय जोङो धोरोमखौ फोसावनो थाखाय बा जोङो धोरोमनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनो धोरोमनि बागै डिटेल्सै बा मोजाङै मोनसे प्रसारक खालामनो थाखाय जोङो सेन्ट्रेल बाथौनि आलासिफोर लिंहरदों। गाहाय आलासि हिसाबै बिटिसिनि दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ लिंहरदों। आरो जोंहा मेल बेखेवगिरि हिसाबै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित सारखौ लिंहरदोंमोन, नाथाय बिथाङा बिखेख खामानिनि थाखाय दिनैहाय माने जोंनियाव फैग्रोबाय। बिथाङा जोंखौ गोबां बोसोन नेमखान्थि जोंखौ फोरोंनानै थांबाय, रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा बुंनानै थांबाय। जोङो आसा खालामो जा जोंहा माने 31 तारिख खालि जोंनि जा गेवलां मेल बेवहायबो गासै रायजो राजाफोरा जोंजों मोनफैगोन। लोगोसे जोंहा दानि आगुनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ जोङो 31 तारिखनि मोनाबिलियाव कालसार श' बेखेवनो लाखिदोंमोन, नाथाय बिथाङा एसे उसुबिदानि थाखाय गाबोन जोंनि गेजेराव गाबोन मोनाबिलि समाव जोंनि गेजेराव फैनो ओंखारदों। आं आसा खालामो गाबोननि जा जोंनि आगुनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार जा जोंनि गेजेराव मोनाबिलि समाव सफैगोन, बयबो रायजो राजाफोरा जोंनि नैबे बाथौसालि एबा जोंनि ग्राउन्डआव बर' रायजो राजा बा बिभिन्न जनगस्थिफोरा गासैबो लैहोर लैहोर फैगोन। आं बेखौ मिजिंथिनानै गासै रायजो राजाखौ फैनो जोंनि आफादनिफ्राय खावलायहरनाय थाबाय।